Hello guys, welcome back to my YouTube channel. So नोंथांमोना मारै दङ आसा खालामो बयबो मोजाङैनो दङ लोगोफोर. So दिनै नोंथांमोननिसिम मोनसे गोदान भिडिअ लाना फैलायबाय. So लोगोफोर दिनै भिडिअ मानि सायाव जागोन नोंथांमोना thumbnail आरो title होनानै एसेबां मिथिखाबायानो. So भिडिअखौ नायलांदो आरो भिडिअखौ लाइक एन्ड शेयार खालामनो दाबाव आरोना लोगोफोर. So नायलांबाय थादो. So लोगोफोर दिनै माने बारियाव गय गायसन नायदों आरोना नै फुलिखौ जावबाय. ओमफ्राय बागानाव नै जावगासिनो दङ जोंहा बन्दुआ बे आरो ओमफ्राय नैबेजाबो जावगासिनो दं जोंहा हाया बेखौ जावखांबाय स' लोगोफोर खनसे आं हाखर जावखाना दोननायाव माने दिनै गायसनहैगोन आरो लोगोफोर नोंथांमोना नायलांबाय था A to Z दिन्थिलांबाय थागोन स' लोगोफोर गय फुलिया नै बिथांनि आरोना स' बिथाङा दा गय फुलिनि मालिक आरो बिथांनिफ्राय लांनो फैदों आरो खै थाखा खरि लाखो नों खिन्थालाय एसे अडियेन्सफोरनो माबा 40 थाखा बारे 40 थाखा लाथारगोन आरोना नोङो होमबा दा बेखौनो गायै गायै माने मानसिफ्रा लाख लाख खामायगासिनो ना आच्छा नङा होमबा एसे खम लादोब्रा 25 थाखाफोर लादोब्रा हानाय नङालै हानाय नङा थैस मानो बिदिब्रा 25 थाखाफोर लादोब्रा रेट जाखाबायब्रा बियो देनां नोङो बेखौ 6-7 बोसोरावनो मोनलायबाय नंगौना लाख मोनलायबाय आच्छा नोंना बेलेग मामा नामा जोलैया 6-7 बोसोरावनो मोनो नामा नोङा औ अबेनिफ्राय लाबोनानै गायनायमोन नों जोलैयाथ' एकदम फुरना गोदोनि दंफांफोराबो फुरनाथारना गोदाननिखौ लाजाया होनो आरोना मानसिफ्रा बोरैबा बोरैबा जायो होमबाथ' थाब थायथारगोन ना गया खोथा गैया 100% आच्छा होमबाथ' 6-7 बोसोरनि उनाव आङो डाबल मोनगोन बिनिफ्राय डाबल मोनगोन होमबाबो एसे खम लादोब्रा 25 थाखा लादो आरो सानग्रोनांगोन र' भाबिग्रोनांगोन आच्छा स' लोगोफोर नायलांबाय था स' लोगोफोर दायो जावखांबाय आरोना नै फुलिखौ जावखांजोब्बाय ओमफ्राय दा सानथ'वाखै खै दाल ओंखारखो बारा गैला माने जायगायावनो गैखाला आरोना फुलिया ओमफ्राय नैबे जावनायाव हाया गुदोंमोन बेखौ एसे प्लास्टिक खालायलायबाय फुलिखौ नायनो हागोन लोगोफोर माबायदि नुदों कमेन्ट खिथाहर जाय जावखांजोब्बाय नैबे दसे जिरायनायनि उनाव थांसै आरोना लडिं होनानै लांसै ओमफ्राय होजों गायहैनोसै आरोना लोगोफोर स' भिडिअखौ नायलांबाय था स' लोगोफोर दायो लडिं होबाय आरोना जों जावजोब्बाय सानदो एसे जायगा सान ओमफ्राय लांनानै गायहैनोसै आरोना स' नायलांबाय थादो लोगोफोर लोगोफोर लदा होखांहां जाबाय आरोना माने स' एसे दंबावोसो दाबो माबानो थेलाफोरा फन दंना गैयाब्रा भाइरेल फट'नि माबा होदोंमोन मा जादों इयो हा स' लोगोफोर दायो जों लड होखांनानै लांगासिनो दं आरोना नारलांगासिनो दं ओइलाय बिसोरो नारलांगासिनो दङ सानै स' गायहैनोसै आरोना स' गायनायखौ नोंथांमोना दिन्थिलांगोन स' नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय आरोना स' नायलांबाय थादो र' दा फैगासिनो दं दै नोंखौ खेबनो स' लोगोफोर 1 सेकेन्ड बागानाव मोनफैबाय आरोना फाइनालि जे नारलांगासिनो दङ लासै खोलैलै नालायाव बाहायगोन बाल So finally guys मोनफैबाय आरोना आखालि मुलि सारनायानो गोरान जागोन दे इयावनो ओरै जानानै दं आं खावगासिनो एकदम बिदिथ' खालि खालि जानानै दं फुलिफ्रा नै लोगोफोर नायलांबाय था स' लोगोफोर फाइनालि दा
आनलडिं खालामखांबाय होननानै ओमफ्राय आरो टिपसि दंबावो टिपसिखौ लानो थांबावबाय बिसोरो सानैजों ओमफ्राय दा नै फार्स्ट अफ अल गायना नायबाय आरोना जात्रा खालामबाय आरोना आं गायनायखौ आरो खस्थ'लै लोगोफोर गय बागान बानायनायाबो बोसोरै गायसननांगौ बोसोरै थिखोनांगौ थालिरबो गायदों नै एकदम हाग्रायानो अभारद्रायखाय माने जाखांनो हाया जादों आरोना मा होनो लोगोफोर दाखालि मुलि सारनासो बिदि एसे जाबावदों स' नायलांबाय थादो स' लोगोफोर दा बिसोरथ' लट मोनसे लानो थांबावबाय ओमफ्राय बिसोर फैगौ मानि आङो आंनिसो गायनो होननानै लाबाय आरोना गायगासिनो दं आरोना लोगोफोर हाखरा जावखानाय दंमोन नालाय लोगोफोर बेनिखायनो सोनांगौ आरो गायनांगौल' आरोना लोगोफोर गायखांबाय आङो बेखौ गायबाय जों गायगासिनो दं आरोना गैयै गैयै जायगायाव नायनायनो स' लोगोफोर आरो लट मोनसे फैलायबाय आरोना नै आनलडिं खालामबाय ओमफ्राय गायग्राफोरा एसे गायगासिनो दङ बे गायबाय नै आरो बिराद थैबावदोंसो आरो दाखालि खरानजों गय दंफां हारसिं हारसिं गल'दों नै लोगोफोर बेबायदि जानानै बिदि गल'दों आरो नै आंलासो मा जागोन बिदिबा देरखानायानो थेमस्रु बायदों आरोना याव आं बिदि हाखर रानना होगासिनो दं आरोना माइ गायग्राफोरा गायगासिनो दं हाग्राफोरा नै दाखालि मुलि सारनानैबो ओरै जाजोबखो बेयाव थालांदों खोमा गोथां दङ स' गाइस नायलांबाय थादो स' लोगोफोर दायो गायगासिनो दं आरोना गरमथार आं दसे जिरायबाय एसे सानैया गायगासिनो दं स' गाइस फाइनालि दा जोङो गयखौ गायखांबाय आरोना माने जेसां फुलि लाबोदों बेसांखौ गायखांबाय ओमफ्राय आरो गायबावनांगौमोन नाथाय मा खालामनो फुलियानो गैला आरोना सर्ट जाबाय स' बेनिखायनो दा जों न'आव थांसिगोन ओमफ्राय दा बिसोरो बेलासियाव फैनानै नै बे हाग्राखौ दानसिगोन आरोना ओमफ्राय नैबेखौ दाखालिथ' दानदोंमोन ओमफ्राय दा नै खिलिफिनबाय नै गोथांनो बेखौ दानथ'ला देनां जेब्ला गय हाननाय जायो अब्लासो माने दानना होनोसै ओमफ्राय नैबे एसे गोजौ थानायखौ दानहोनोसै आरोना इसोरखौ दा स' लोगोफोर दिनै भिडिअ एसेबांनोमोन आरोना स' नोंथांमोना नायना मोजां मोनदोंब्ला अनना भिडिअखौ लाइक एन्ड शेयार खालामदो आरो नोंथांमोना जुदि आंनि चेनेलाव गोदानब्ला अनना चेनेलखौ साबसक्राइब खालामनानै होदो आरो बेल आइकनखौ अन खालामना लादो जाहाथे आं जेब्लानो गोदान भिडिअ लाबोगोन अब्लानो बे गोदान भिडिअनि फार्स्ट नटिफिकेसनखौ जों नोंथांमोना मोननो हायो स' नेक्स्ट भिडिअ थाबै लोंगोन बाय बाय